हरनि प्राय 10:30 बाजायाव झकरा केथलिक चार्च मोनसे गिर्जाखौ अर सावना होनाय मोनसे खोब मुगैथावना मोनसे घटना जानानै थाङो। दा बेखौ लानानै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खबर लानो होननानै फैदों। नुफैबाय खोब माने गाज्रियैनो खामबाय आरो बिनि सिगां जों बेवहाय फैनानै मोन्थिनो मोन्दों बिनि सिगां बे एखे गामिनिनो मोनसे न'खरनि जिगाब जाबनानै दोननाय माइहुंखौ सावनाय जादोंमोन आरो बे माइहुंखौ सावनायाव जिखिनि गामिनि मानसिफोर दंमोन बिथांमोना बे खामनायखौ नायनो बिथिं थांगौमानिनो फ्राय 10-15 मिनिटसोनि गेजेराव आरो नैबे गिर्जा न'खौ सावना होनाय जादों। बे खोब माने मुगैथावना मोनसे खामानि मोनसे जाथाय होननानै जों बुंनांगोन। खारन जि जायगायाव जोंनि सोरजिगिरि माने बिथांखौ माने जों हुरन खालामनाय जायो, हेवा खालामनाय जायो, बेबायदि मोनसे गोथार मोनसे न'खौ सावनानै होनाया मुगैथावना मोनसे खामानि होननानै जों बुंगोन। आरो जाय बेक्तिफ्रा बे खामानिखौ मावदों बेखौ जों कन्डेम खालामदों। दिनै आम्बागाव ओनसोलाव जों नुबाय बियो गिबि खेब बेबायदि माबा मोनसे अघटन जेखौ जों माने सानफेरा बेबायदि खामानिया प्रथमबार जादों होननानै जों बुंनो थाङो। खारन थांनाय बोसोरफ्रावबो थांनाय बोसोराव जोंहा मोनसे हिल्लिबाति न'खरनि प्रथम माइ सावना होनाय जादोंमोन। बिनि सिगां आरो गय दानना होनाय जादों खननै फिसा फिसा गयखौ दानफायना गालांनाय जादों। माइ सावबाय मोनसे हिल्लिबाति न'खरनि। बिनि उनाव आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय आरोबाव बे खैदिनमाननि गेजेरावनो मोनसे बर' न'खरनि आरो माइ सावना होबावनाय जादों। दा बिनि उनाव जों मोन्थिनो मोनो आरोबाव माने सस्त्रपारा ओनसोलाव बिथिंहाय माने जिगाब माइ जिगाब माने फाननो होननानै जाबना दोननायखौ सावना होनाय जादों। आरो मैया नैबे एखेलगेनो मोननै घटना। दा बेयावहाय जों एसे जुदि सिङाव नायोब्ला जों नुयो जे माने जोंनि ओनसोलाव मोनसे आनरेस्ट सिटुवेसन, एसे दुंदुं हाव हाव गोजोन गैयै मोनसे थासारि सृष्टि खालामनो माखासे दुष्कृतिकारिफ्रा दुष्टफ्रा नाजाबाय थानाय बायदि जों नुयो। गतिके जाय बेक्तिफ्रा दिनै बेबायदि खामानिखौ मावबाय थादों बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय बुंगोन जाहाथे बेबायदि गाज्रि खामानि जोंनि ओनसोलाव खोब माने आनरेस्ट मोनसे सिटुवेसन क्रियेट खालामना होनाय, बहाबा मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारि एना एनि नायनो बालायनाय जि मोनसे सोना होनो नागिरदों बा दिनै जिखिनि होबाय माने गिर्जा न' सावनानै होबाय बेयाव धर्मिय मोनसे आरो माने एना एनि नायनो बालायनाय दा बेफोरबायदि सोना होनो नागिरनाय जों नुदों। दा बिथांमोनखौ जों बुंगोन जाहाथे बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। जोंनि ओनसोला दिनै मोनसे गोजोन थासारियाव दङ। दा बे गोजोनखौ बजायना लाखिनो थाखाय बैफोरबायदि दुष्कृतिकारिफोराबो जाहाथे जोंजों लोगोसे खामानि मावफायो, हेफाजाब होयो। बेबायदि गाज्रि जोंनि ओनसोलाव थासारि मोनसे लाबोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौनो खावलायगोन। आरो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनो नंगोन जोंनि जिथु मिडियानि पुलिस प्रहाखन जिल्ला प्रहाखननिसिम जाहाथे बेबायदि जाथाया जिहेतु बे प्रथमबार नङा, बारे बारे जाबोबाय थाबाय। न' सावनायासो गिर्जा न' सावनायासो बे प्रथमबार, खिन्थु बिनि सिगां जे नों माइ सावनाय, गय दानना होनाय, सोरनिबा जिगाब सावना होनाय बेफोरबायदिया जाबाय थादों। दा बेखौ खोब माने खोब गोख्रैनो बे खामानिफोराव जायफोर बेक्तिफ्रा जुरित' दङ बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ आरो हमनानै बिथांमोननो मोननांगौ बायदि साजाखौ जाहाथे होयो आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोनखौ लाबोफिननायाव प्रहाखनाबो जाहाथे खोब गोख्रैनो मोजाङै खामानि मावो जों बेखौनो खावलायगोन। आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो नांगोन जाहाथे बैबायदि दुस्त मानसिफोरनि सख्र'आव जाहाथे गोलैनानै जों ओनसोलाव जाहाथे मोनसे गोजोन गैयै थासारि खालामनानै लाया। बयबो जाहाथे धर्ज सहकारे बेयाव सोर सोर जुरित' दङ आरो माबायदि मानसिया जुरित' दङ बिथांमोनखौ हमनो, बिथांमोनखौ माने नागिरनायाव बयबो खोब माने गोजोनखौ बजायना लाखिनानै जाहाथे हेफाजाब मददखौ होलायो। आं बेखौनो जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जन'गस्ति साफ्रोमबो बेक्तिखौ आं खावलायगोन।
जाहाथे ओनसोलाव आरोबाव माने गाज्रि मोनसे परिबेखा फैया आरो खोब गोजोनैनो जोंनि नैबेफोर सिचुवेसन जाबाय थानायखौ जों समाधान खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा खामानि मावो आं बेखौनो खावलायो।